알았지. mwsanai kan baik mulai mwsanai itu juga. Memangnya kalau sulit mwsanai kan, memangnya kamu ini terkait. जोंनि बर'फोरा मालाबाबो मेंनाय गैया जोङो दा मोसानायखौ नांफिनगौ दसे मोसाफिननोसै बारा नङा जों 10 मिनिट मोसानोसै जोंनि बर' रायजोआव मोसानानै मेंनाय गैया मालाबाबो जों हायनो हाया जय बर' हारिनि जोंनि बर' रायजो राजाया मालाबाबो मेंनाय गैया जोंनिया मोसानाय नंगौ जय बर' हारिनि नोंथांमोननि गासैसिम मोसाफैसिम आंनिफ्राय रोजा खालामजाबाय ओंखायनो नोंथांमोननिसिमै आङो नोंथांमोनखौ एसे दसे जेथोखौ